Morning, friends. Selang na year khule. Santam na samri gaye. Còn mà bà sắc ra rồi nè, nó còn thành fresh. Take up some but morning. Morning. Mawan TV. Ini. TV official Olobari Paridong Olobari Manglay. TV official good morning. TV official là má cái cần cái gì nè. Bây giờ mình phải làm YouTube nhỉ. Mấy anh video nè. Nè, như oi bây giờ. Mana yang video? Ôi rồi nhỉ. Ngon. Video bạn đang làm sao? Edit bạn ấy nữa. Edit bạn ấy mình đây được connect sama bạn ấy nó cả bạn gì. Aziz আমার কি সবজি খাবো Dale. আমি ডাল এনে বানাও masan di ada buah belega jalan kita nih aku bilang ya yakin Trista banyak mana bisa anda menteran kita mana nalang deh nalang pakang dengan deh nah mula lana kay sapa na mula saya
Hello. Yes. Good morning. Sastra pada hebat nah. Naibal thana comment message karena hal. Hello. Hah? Sampai belas salah. Masih terlalu kontannya. Tadi sudah selesai. Noko. 모습 끌어마요. 당근 걸 봐라. 가비나리요 타이를 सीमागोनां को बिराद दुर्बल जायो थैखौनो बख'नो दाबसिन सारबाय आङो दाख्लैबो हराव माथो साथो गोदोनानै थाजोबदोंबा थै माबानानै दुरबल जाजोबदों ओंखामाबो जानो हायासैना सानावबो मोनायावबो गद गैया जालाय जेनेबा गाबोन बायदियाव बख'गोन दिन बायदियाव मोजांफोर जानो हानांगौ मोनाफ्राव माबा ओरैनो दालिम सालिम ओमफ्राय गाबोन बख'गोन ओमफ्राय आरो माबा बख'खांनानैबो जानांगौलै दालिम आरि होमबानिया हराव माबा खस्थ' मोना बिखा सिखा दुब दुब मावजोबदोंबा दाख्लै हराव बारुरा जाखादों बोरैबानो बख'नाय लोगो लोगोनो आथिं आखाइ रुबाय थायो सब मोनो खर'आ गिदिङो ओमफ्राय थै बख'बाय थानायखायसो माबा जि मोदोम साग्रा जादों
आथिं आखाइ सिं माबा ख्रुब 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 जाबाय थायो ना माबानायखायसो अन्थाइ थानायखायसो ओरैनो फैसाया अबा अबा बिरलांजोबगोन होननानै फैसा लादोंमोनलै मा दख'नाया 1800 1800 गैया जादों सोरदा अबा ए ओरैनो लाबाय नांगौ नांनाया होमबाबो बेखिनिया थाखायाना ओंखायनोथ' अमाखौबो लानानै दोनबाय देनां माबा जागोन होननानै थाखायामोन ना बेखिनिया अमा फिसाया 3.5 साथेननो 700 जोंना 700 जेब्ला बारखौबो लाना फैदों नङाबा 4000 5000 आरो सासेयानो लाख'नाय जाबाय 4000 आजा इदिनो लाबाय जायो फैसायानो थागोन थांबासो बानायहैनो आरो ओमफ्राय आदा इखौ नेबाय थाबा जानाय नङा गारनुनायनि नागारजोबसै गारनुनायनि आरो गाराबाबो जाया इदिनो सोलिखानाय माखासे दङ आरो ओमफ्राय इखिनिखौ खरस माबानो होननानै मा होनो बेखौनो ओंखाम ओंख्रि सासेयाव माखौ मा देखायबाय दंबा ओमफ्राय आं बेमारि मोनजानायखौ मोनजायोनो फोरोंगासिनो थायो माबा ओंख्रि मोनजायै जायाबाबो जायो ओमफ्राय आरो आं जेखौ मोनजायो बेखौ लाबोनानै संफैबाबो जायो जारिजों ना सङो ओइ दाख्लैबो दाउबो लोंहोदों जानो होननानै लाबोखानाय जारि जानो बादै जाबायनो मालायनि सिगाङाव सानसेयानो गैयाबा सानसेबो खर'आनो साजोबो दा लोंदो लोंदोसो माबा लोंबाबो लोङाबाबो बुंबाय थायो रागा जोंबाथाय नायहाबबाय थायो थांलाय फैलाय जं सिटाराव जिरायनानै नायहाबबाय थायो नायजों नायबाय थायो मा जाबाय थायोबा आङो एखौबो होना ना खर' गरम जायोना सान्दुं गोसाफ्राव बारा माबाबाय थाबा मा जाबाय नोंहा हा बिदिनोसै बेबो एखे गैयाबा हले ओरैनो सिरि थाफागोन आरो जेबो थाया ओरैबायदि ओमफ्राय खोन्थाबाय थायो बानायनानै खोन्थादों मानानै खोन्थादों मिथिगोन आंखौ खोन्थाबाय थायो ओंखायनोथ' आंबो ना बे फैबालाय सिगाङावनो खोन्थाना होखायो गेसखौबो दावखुमनाय राखांलायो मालाय जि होननाय आंलाय होननानै गारामाया बिदिनो नागिरलायो ओमफ्राय फन रायलायनानै दाय जायोबा बुंबाय थायो बिमा बिब' बिनानाव थानानै मोजां गाज्रि फन हरा माथो हरो दे आरो माबा खालामनो लागा बेखौ मिथियो दाय जागासिनो जेन गावसोर फैसा हरनानै गावसोर बेमारनि फैसा हरो ओमफ्राय मैयाबो खिलुनो होननानै खिलाबायबाय दरखौ खिला नानि बिमा संगालाबो गिलास लाबो ओंखाम संख्रिया लाबो खिनो आं हासुनो आं Itu saja lebih high. Angkatlah.
हेल' ओमफ्राय बयबो खालारखौ बयबो ठीक खालारखौ है नायनांगौ लाइटन ओके नायगासिनो थानांगौ साबसक्राइबार जायगायाव होबानो नायनांगौ आंखौबा माबा मोनसे जानायखौ जानायखौ महाबंद ए टू जेड जाफ्लादों होनगासिनो एसेट मालाय जेनेरेल जाफ्लानाय नोंखायसो बेमारानो बिदि फट' होनांगौ बेखौनो मालाय जाबाबो मालायनि देहाखौ जाबाबो मिन्थिनांगौ बुजिनांगौ मानसिया फुंनि बिदि जाखांबाय नामा जानांगौ फुङाव बे खिनो जारला जादों गुड बिलाइआ मर्निं लेथ्राबाथाय खिना लाजोब्बाय होननानै बुंनाय जाबाय आरो सासेया होननायनि आंजानो बाबाय आरो नोंसोरलाय हगारहरनो हाया जालायबावो आङो खारदै थाराखै आं दैयावनो खि हगारना गारहर बिमा बिफानिखौबो हगारनो मोनफेराखै होनना मैगङानो पेटला दैखौ लाबोदो बेखौ जाया आरोबाव आं मोनजायै मैगंखौ बायना लाबोयो बिदि जाबाय ओमफ्राय बेखौ आं मोनजायो मोनजाया होननानै जाया माथाना बेलेग संनानै जाबाथाय जेनेबा संना होयोलै जाया बै दाख्लैबो बिलाइ लालाबायनायाबो आं बिलाइखौ मोनजायो आरो ओमफ्राय बिलाइजों दाउदै फुङाव बाथोन एवना होबाय आं जाया बेखौ जाबाय बिलाइया माबाल' आरो फिसा फिसा सयथा बिलाइया बाथोन एवबा बेसे जायो फवासेखौ नङामोन गैया जेरैबा एसे बुरजा बिलाहिखौ एवजोबा जाबा जा जानो हाबा हा जानो हायाबा था होननानै माबानाय बेखौनो होनाय गियान मोजां सबाद मोजां होननानै बखिबाय थाबाय हेलाबा फैयाखै आङो हाथायाव थांनो होननानै जारिजों ना फुदुंदों ओंखामखौ नों जानो हायोबा जागोन जायो जागोन होननानै दख'ना बायदिनानै थांखाबाय माबायाव ओमफ्राय साराय एगार'थासोआवसो थांबावदों ओंख्रि मोननानै ओमफ्राय दायो बेखौ फुबाय थाबाय एसे बुरजा बिलाहिखौ सङोब्ला बेनिफ्राय गियान मोजांखौ बांद्राय बेबायदिखौ फुबाय थानायनि मानसिया मोजां मोनो बेलेग बायदि माबाबा थासियोसो दसे गोलैबा सोरलाय गेदेर दे हा दा बे नायना थानायनि फैनायनि सिगाङाव मायाथ' नै जों जेराव थायो हाबलाय ओंखारलायावबो जि दासो जालांनानै जिरायना संबा इसिंनि जि दामानो जाना जिरायना नाहरो साहस मोनलायलाङा अखान्थि मोनना जानो लोंनो दाख्लैबो गयलायबाबो बिदियावनो बिदि जादों दावराव दावसि ओंख्रि बेखौ लाबोआ बेखौ जाया होननानै माबा लाबो मा ओंख्रि संनानै जायो माबा रागा जोंनानै माबानानै जाया रावबो जायामोन आरो बिदि होननानै थानायावनो बिदि बारा जादों आं माबाखैनो ओंखायनो हराव मा साउन्ड हयथ' मा साउन्ड माबाखौ मानो बायो फैसाखौलाय मानो बायग्रोखौलाय मानो फैसा बायग्रोनांगौ बे खोनाग्राखौलाय खरस जानो नोंसिनिखैबो अबेबा फैदों खोमानो जों होननाय बायदि लेखाखौ लादों फट' लादों सोरा ओइ लारु गामिनि जादोब्रा माया बिसोरनिया हा जादो माबाफ्राबो मोननायफ्राबो होफिननांगौ माबा फर्म एप्लाइ बानाय हा ओमफ्राय इसना मोनखागोनानो ना चला एडिट बानाए एडिट
जानाय नायनि ज'ल' खालामनांगौ नों बानायनो रोङा बाहेराव मबाइल माबायदि मोनबा थाखा मानो खालामबाय थायो हाला जाहैयो सोरमानो सोंहरखायोबा सोंहरबाबो मानो नायाबा होनखायो बारा खोन्थाहरबाय थाबाबा माथा जायो आरो फन नाङाबा नोंसोर माब्लाबाबो सोंहरखाबाय था होननानै बेयाव जागोन बेबायदि संना होगोन जानाय लोंनाय लायना फैथों है जाबाय थाथों ओरैनो जानोसै फोजोब्बाय आङो नायल' नोङो 7 मिनिटल' नोंहानो दोनखा आंनिल' नङा Berapa jam makan kok naik pun kelas mana? Sejak blog mana yang pelanangan yang pelanangan bekan. Sinlay. Sudah sinlay nih. Baik main sudah pelawat ang pelanangan. Ngulang enggak? Ngulang enggak ya? Bukan. Kayak gitu mana? Tapi nggak ada ya. Oh satu sama saja tentang yang senang mana? Udah ya kenal apa saja. Berikan saya. Thumbnail बनाएको मान्छेको जब स्क्रिनसट बनाएन अरू द स्पेलिङ लिनु र भन्नु नयाँ सेबले गोबां जायखिया दोंबाङो बेयाव गारियाव थानानैसो रानखागोन मेथाइ आजावनो लाइन थानो होबाय नै मेथाइ रानदों खारलांलाबाय थादों ओमफ्राय जों बे लाखिथिं फैनायाबो जाया बै नांगौबा बिल्डिङाव बायनानै जालांदों हाला पुलिसफ्रा बै खामसालि गोजौआव थानानै भिडिअ बानायबाय थादों पुलिस हिनजाव पुलिस हौवा मिनिनानै बेसेबा मिनिबाय थादोंबा ओमफ्राय मबाइलाव खेबबाय थादों बै बिल्डिङाव जालांसै माबा मोनसे थान्दा बुस्थुफोर होननानै सोरजिलाया आरो लेखाबो सेलायलायनायालाय लायेनथा रानना होनो खनसेलायलायो फैजासेक बायदि बेसेबा मिनिना हेबथाजोबदोंबा आंहा सोरजिला जानांगोन बाङालिफ्राबो सोयो हारसाफ्राबो सोयो नों रायलायनायखौ खोनासंला र' फार्स्टनिफ्राय रायलाय
Kerja sana alasan thang thế là sao? Trong mùa bà khẩn ta bé nó biết làm sự gần gà lan độc ăn khẩn đó họ ra bắn năng pin mình cũng mà đừng Thế à? khẩn lẹ Hay là ra biết lẹ cũng chả bả mới bên là sống ở bên lòng rừng nữa anh bé bao nè sao ông được phun ở ba cái đầu phải nè chứ man khẩn này lên ở bên trên này cái khẩn này lên anh đang ở bên bên nhà mà là khẩn bên này phải bên này sao? ấy man chỉ bứt ra như mấy thầy sửa lại đây thấu thăm nên bà này mình này hàm lúc đó cả là hắn cái này Không. này là hắn đang lại còn đâu Thế ăn bảo vào phải không? Lẹp. giống không Dân sáng hai là không rồi.